खुलुमबाय सानाफोर आंनि जबानब्लग टिउसन नोंथांखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजे जे भगवान होननाय महर लानो सानाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिन आरो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय आं हारसिंसो दिनै टपला गैया ना आगे ना पिसे टपला गैया आरो ना एसे फ्रि गरमावहाय माने आं दोननानै फैदों गोबां हाबाफारि लानानै ओंखारदों आङो सानाफोर सोनारलांबाय थादों बिदिब्ला आं दिनै मा मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों आरो ना बाबाबो बेनो बायाबाबो बेनो गरमथलायाव ओंखारदों माने आङो खामानिया मोनसेल' नङा बहुद दङ स्पिडावसो मावनांगोन आरो ना मानो होनबा उन्दैखौबो गारबोनायनि खोथा बारा गोबाव थानाय नङाना गाबनोबो हागौ ओमफ्राय एसे थाबायाबाबो जाथारा ना आं बार बुंखायो थाबायनाया मास्ट बि इम्परटेन्ट ओंखायनो स्कुटि लाबोआसै थावाबो सेभ जागोन ना मा होनो देहायाबो मोजां जागोन ओमफ्राय थोबफासेबो बार गैया ओरैबायदि गरम आरो ना अ माय गड गरम बोथोराव गरम जाखायो होननायसो जाहैसिगोन बे फुङावनो बे सरबनि दुंनाया मोखाङाव दावखोखाजोब्बाय आरोना ओरैबायदि बाबारे बाब ओंखारजेनबानो बाराद्राय गरम मोनो बाबारे ओमफ्राय थाबाय थाबासो एसे फास्रायाबो गोसोमखौसो लागायना फैफ्रांबाय दानाबा लागाव गरमाव कदमतला सिदा सिदि थांगोन आङो एख'नो आरोना एख'ग्रायावबा बन्द' ना खुला दंना गैया नायनोसै सौफैबायमोन खिन्थु खाफालानो मोजां नङा हनै अ प्रभु फैबानो मोनदोंमोनलाय दिनै गैया बुस्थुआथ' नांथारगौ दाना थांदोलाय दस्रा जायगायावहाय ओमफ्रायथ' बिराद गोबाव जागोन थाबायबा ओमफ्राय रिक्सा हमनानै थांसै आङो बिदि होनना मिथिबा स्कुटिखौनो लाब जागौमोन ना उरायनो थाखाय खम जारला थाबायनो हायोबाबो थाबायनो टाइम गैया फिसाजो गारबोनायनि खोथा नालाय ट्रेननि खाथियाव लाखिफैलायबाय जै ह बेयाव माथो जोंलाय गोमोरलाय जादों मोननो हासिगौ मारै थालिरा बेसेबां होदों हा थाइथामजों 20 थाइब्रैजों जाया 100 थाखानि हरदो गरम जा थान्दा जा फिसाला बिखौनो जायो नालाय बिखौनो लांफ्लाङो आरोना आङो माथो होनना बुंबावनो एनिफ्राय आयो सोनाफोरनि बेखौथ' एसे नायस्रोलाङाबा थाङा जायाबाबो नायस्रोलांबाय आरो नानिखौ लाग्रा गथ'आबो लोमजादों नालाय एसे मुलि लांफानो कत 20 टाका এটা इस्तानबुल ना खरमथलानिफ्राय गावस्राफिनबाय आङो मा होनो फैसा लानानै एसे खरस पाति लानानै सिदा खरमथलायाव फैफिनदों बेयावनो खामानिया दङमोन नालाय एबारना खरमथला लांबाय थाबायनानै थांफिनसै जानोबा जायाबा था होननाय बायदि आरोना नै थालिराबो थाइथामजोंनो 20 थाखा फिसालाया जानो होनबाय थानायखाय लाबोबाय एसे एनैयाथ' आरो सयाबिनखौबो खुलाखौनो लाना फैबाय दै गुदुंजों सुखायो जेबो नङाना बेनिफ्राय नैबे सबाय बिमायाबो मुथासे फिसा 20 थाखा बेयावनो आरो भिन्दियाबो आधा केजियावनो 40 थाखानोमोन सोर लानो एथ' दामनि आयौ गिलु बालु ओमफ्राय मा होनो एसे लेथेर फेथेर थानाय दंमोन नालाय हि मादै बेखौ 10 थाखानि हर होननानै लानानै फैबाय आं नै जोंहाबो जाग्राया सानैल'खा नालाय न'निसो जोंना लकेलसो होनलायलायोबा मानो एम्फौ जानायखौनो एफा दाम मादै होनबा नंनायालाय नोंगौ हासार बेलेग हासार होआबा एम्फौआ जायो जोंहाबो सिगां न'आव थाबा गायनो जानायफ्रा बिदिनो एम्फौ जायोमोन आरो गोबोरखि हासारल'जों बिदिनो एम्फौ जायो अब्लाबो एम्फौ जाथारनायखौ जों मालाय बोरै दामि बायनानै जानो जायोना बिराद बोरैबा मोनलायथारोहाय खरस खालामना जानो जायाबाबो जाया जाबाबो बेनो ओंखायनो दोङै लाबोबाय बेखौनो आलु लगाय जानोसै ओमफ्राय औ आं दा मोजां शेयार खालामनो नागिरनाया खरमथलानिफ्राय फैनानै आर'नाइ कलेजजों फैदो ओमफ्राय अक्जिलियाम स्कुल राजामोननि स्कुलजों थांगासिनो दं आरोना आङो फारि नायलांबाय था देखायगोन आङो शेयार खालामगोन नोंथांमोनजोंहाय जिहेथु आं मिन्थिगौ राजामोननि स्कुलखौ बारबोबाय आङो ओमफ्राय मा होनो रिसेन्टलि आंहा नायगिरि बिनानाव लोगो मोनदों नार्सारियाव सोयोनो आरोना गोजोननाय मोनलायो भिडिअ'सो नायफैयाय दिनैसो सिगाङाव नुबाय होननानै आरोना मा होनो खाथियाव थायोबाबो स्कुलाव आं फैनाय जाला ना फिसालाया हारसिं फैनायनिफ्राय बहुद खमसै ओंखायनो आं दा बांसिनानो सिनायला रावखौबो आरो आंखौ नुला होनना बुंजायो इउटुब खुलिनायनिफ्रायसो स्कुलाव ओंखारनाया खम जाबाय आरो ना मा जाखोसै बेलाय ओंखारनांगौसोमोन दा आङो हायलाब स्कुलाव फैनाय मा फैनाय लोगो मोनगौमोन साबसक्राइबारफोर बारायगौमोन जेबो नंला लासैनो बारायथोंसै सिनायग्राया सिनायलांथोंसै लासैनो आरोना ओमफ्राय सोरबाफोर लोगो मोनबा सौग्रावफ्राङोबा मुगैया मुजुबा रायज्लायबानो जाबाय आरोना आंखौ सिनायनो एकदम कठिन नङा सबाय माजेयाव जबाथाय बेनोखा आंनोखा आरो ओमफ्राय सोरनाफोर स्कुलनि लामाजों फैनानैहाय नैबेयाव खालि जायगा मोनो नैबेहाय न' गोदान लुनाय मोनो बेनिफ्राय थाङै नै बैयो बिल्डिं एसे गोजौ नुहुरनाया फुरानाया बेयावनो थायो आरोना लिंसार मोनाहाय
बेनो आं बेखौनो देखायबाय नोंथांमोननो आवगोलाव देखायाखैमोन ओमफ्राय नैबेयावनो एखमबा लिंसारनि मामिजों ओमफ्राय मेक्सजों बेयावनो अफिसनिफ्राय फैखांनानै मादैया बेयावनो डगिखौ गेलेहोयो आरोना जायगाया बेनो माने जोंनि खाथियानो जाहैयो दा जोंना बुंनो थाङोबा जों थानाय जायगाया सेलिब्रिटि लिंसारनि खाथि आरो फुजि एक्ट्रेसनि खाथि जाहैयो आरोना ओमफ्राय नैयाव टार्निंआव दखान मोनबाय आरो टार्निं जाबानो जोंनिसै आरो देखायबाय आरो खिथाबाय आरो आं मिथिनायखौ शेयार खालामफाबाय नोंथांमोनजों लामायाव नुफाबाय नालाय गाज्रि मोननो नांला सिङाव थांनानैथ' जों देखायहैनो हाया नङा होमबा ओरैबो नुहुरो नै बै बिल्डिंआनो ओमफ्राय आङो खोनानायाव गावसिनि नङा होननाय खोनादों आं मिथिला बेफोर खोथाखौ बुंनांगौना बुंनाङामोन ओमफ्राय गावखौबो न' लुगासिनो दं होननायबो खोनादों आरोना गावस्राखौबो मिथिखागोन बयबो सेलिब्रिटिफोरनि न'खौ माथो शेयार खालामोलाय ओंखायनो आंबो खालामफाबाय आरो थाबायनाय फावैनो मोनो जखन मोनसे आहाबो बारा गोबाव गैला गोलोमफ्रुजोब्बाय नै गाज्रि मोननो नाङा दिनै आंबो दख'ना गानलाङाखै माबा सोरबाफोर बुंलायगोन ना दख'ना गाना माया होननानैहाय ओमफ्राय आं जेरै दंमोन बिदिनो थांदों आरोना फिसाजोखौ गारखोमालांनायनि खोथा नालाय आरो ड्रेस सोलायनाय गोदान गाननाय नुबाथाय खिथु आथा बादि जायो मोनफैबाय आंबो माबारामबारहाय ओमफ्राय बोरैबाफोर बिनि फेन नायदोंबा आंखौ रागा जोंसिगोन ना मा मालायनि पार्सनेलखौ शेयार खालाम होननानै निमाहा बिखानाय थाबाय आरोना लामायावनो ग्रोब जायो नालाय ओंखायनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो नङाबा आंनाबो जेबो बिदि प्रग्राम गैयामोन मालाय सेलिब्रिटिनि न'खौ देखायनो आरो लामा खाथियाव नालाय ओंखायनो देखायना होबाय आंबो एसे आरो एरियाखौहाय सिंनिखौथ' बहा नुनो मोनो आंबो मिन्थिया आरोना ओमफ्राय मा होनो बोसोरथाम सिगांनि खोथा आरोना राजाया अब्ला क्लास 1आवमोन बे न'खौ जोंबो सोंदोंमोन आरोना भारा होननानै ओमफ्राय मालिकखौ लोगो मोनैखायसो थानाय जायाखै आरोना बे न'नि गाहायावबो भारा दोननो होननानै खोनादोंमोन नालाय ओमफ्राय मालिकखौ लोगो मोनैनि गैया ओमफ्राय बिनि उनावनो नै बोसोरसे ना बोसोरनि उनाव लिंसार एक्टरा बेयाव थाफैबाय होननाय खोनाबाय आरो बयबो सेलिब्रिटि नालाय जाबो एक्साइटेड जायो अबाव थादों होननानै आरोना ओमफ्राय मानसिखौबो जोङो नुयो माजे समय खाथिद्रायबो जाया नालाय आरो एखमबा जिमाव थांनाय जिम बेग बानानै थांनाय नुयो आरो बेनोल' स्कुटिजोंबा आरो कारजोंबाथ' बहा सिनायबावनो स्कुटिजों थांनाय एखमबा नुयो आरो बेनो लाखि आरो मानसिफ्रा बेखौनोबा नुबावा गोजाननिफ्रा ना मा होनो जेरै नुफेरिफोरखौ जोंबो नायनो एक्साइटेड जायो गोदो जुबिन गार्डखौ गोजानाव बेसे आदैमोनाव फैनानै बङाइ सिन्थायनो गाबफ्लायनानै नायफैयोमोन आरोना जोंबो थिग बेबादिनो बयबो नायनो लुगैयो नङा होमबा ओमफ्राय जोंहा दा क'क्राझारनिखौ माजे समाव लोगो मोननानै नुजोब्बाय आरो ओमफ्राय दा मोनफैबाय आंबो आथिं आखाइ सुनोसै एसे बिराद गरम मोनबाय सान्ति आयै बेसेबां मोजां मोनो आथिं दै होनो मोनबासो ना दैयावनो बजबनानै थाबाय थानो लुगैयो ओमफ्राय नायदो न'आव सफैनानैसो एसे बिलाइफोरखौ मावनाय नुबाय आङो बार फिसा लामायावथ' थोबफासे बान्दास मोनखाया आरोना सान्दुं थिंनि जुनैनो हनै ओखि मा नों गाबदों गाबाखैना नानि नों एसे गाबनानै थादों माव बिदिनो आंनि फिसाया बारा गालां जाफेरा नालाय गालाङानो आं गोबाव जानाय नंखायामोन एटिमा खाथियाव मोनैसो इटा जया दरकुट अलप भात खा आरो खाइल गमपाइसा নহ'লে দুপৰীয়া খাওয়া নাযাব টেঙা খাইলে যা दालि আছে ना भात दै अलप खाइल बाति लया मा सना नों गाबदों फैदो मा आंनि फिसा हिन्जाव नानि जाया रागा जोंदों माखौ रागा जोंदों दै लोंनो फैदो दै लोंसो फैदो दै लोंनो फै दैखौ बिराद मोजां बिनानै लोंनो रोंबाय आं फिसाया नों मानोथो आनसिनाव बिनानै लोङाखै बिनियाथ' बियो थ' लेथार पेथार जानानै थाजोब्बाय हर आं लासै हर पानि बेजों थाफानानै एसे खेवनोसै आं हरदो नो दैया लादोनो पानि होनलायलांबाय बेस्रा बेजों थाफानानै हारसाबो एसे मिक्ससो दै लोंनो होनो पानि खाब'बो होनलायलाङो दे सना दे गासिबो रोंनांगौ दे मा दे जय हो बुरसो इलायखौ जादों थालिरखौलाय एखमबा जायो नायनो मा आयो जादों गेदा जालायो जादो जा गरमाव मोलासो जालांसै आं फिसाफ्रा ओंखाम जाबाय एसे ओरै ओमफ्राय रेडि लाबाय नै बेनोसै नाया ओमफ्राय मैथाया मिनिनानै थैगोन मैयाहाय अभार जाबायना सयाबिनजोंनो ओमफ्राय मालायनि मोनबोनाय लोगोनि ओमफ्राय बे एसेल'सै बेखौनो फोलानोसै मैथा बांगाल एसे दङ नांला दालि मोनखानाय आंहा दहाय फुङावनो दालिखौ संखादों बास बेनोसै दालि संनांगौबाथाय आं खुनु गोनो गोथो जाया बेखौ फुङावनो संखायो फिसाजोआ जायो नालाय बेनोमोन आरो दिनै आंना मा मावलांखो मा माखो बेखौसो शेयार खालामलांबाय नालाय आं सोरनाबा थौले गियानजों जेबो गियानबो राननो रोङा जाहैबाय आं जाबायदि सोलिलांदों बेखौल' देखायलांनो रोंगौ मोजाङै मोजां आं सानो आं मोजाङै मोजां सोलिगासिनो दङ नर्माल जिबन आरोना संनायनि सिगां ओमफ्राय नै दहाय बेखौ लानानै फैदोंमोन आङो
लोंनोनो बावलायबाय आरोना फिसाजोनो होआ सानदोंमोन आरो बेहाबोथ' लोमजाखादों हारसिं आरो आङो दय थान्दा मोनदा एसे माबा बांद्राय थान्दा हाबा मोजां मोना एसे मिडियाम साइज आं बारा मोजां मोना आंना माजासो गोदैखौसो मोजां मोनो आंबाबो गरमाव इन्ट्रेस्ट मोनबाय आरोना लामा लामा लोंबोनो सानदोंमोन खिन्थु नोंथांमोनजों रायलायलाय फैबाय आङो भिडिअआवहाय बेनिफ्राय आखायाबो लिदिंनो दाना अबहाय थाथ'नो अबहाय मानो साननानै गैया हाला आं दा दै गुसुआव सोमनानै दोननानै दोनथ'नोसैसो नांथ'ला आंनोबो ओमफ्राय गोरोना बेखौ लोंबाथाय बोरैबानो मोजां गेसा थाङो होनना बुङो बेनिफ्राय आरो जेबो गैला गाज्रि मोननांला आं एकदम फिरसे माफिबावबाय भिडिअफ्रा जाला माला जादोंबा आरोना ओमफ्राय जायफोरा बेखिनि भिडिअखौ नायदोंबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय मैथाजों ना संनायखौलाय मा देखायबावनो बेखौनो संनोसै ओंखाम संनोसै जानोसै आरोना नानि बिराद दिगदार फिसाजोआ नै बिमाया भिडिअ बानायदों फिसाजोआ थिं थिं थां थां थेंक इउ सो माच